Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जों चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनै जोंहा आमाइनि हाबा दङ। दा नोंथांमोना इन्टारेस्टेड बा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना आसा थाबाय। चलो। नै जोंहा बेयावहाय आमाइनि थाखाय बिराद मोजां मन्दप साजायगासिनो दङ। आगैमोनहा नायनो हागोन जुदि नोंथांमोनाबो साजायनो लुगैदों बा गावबागाव हाबायाव आगैमोनखौ लेंहरनो हागोन आरो ना। आबैया इन्सट्राक्सन होगासिनो खोमा आबैया फोरोंगासिनो एवनायखौ ओरैयाव आबरनाया बारा रोङाना दहाय सामसजों एरनायालाय दहाय खोस्लिगा हराब्रा बे मिथिगौ सामसनिसिम फिसाजों दावदै नङा दावदै एवब्रबथारनांगौ नालाय बेखिनि लाथ'नाय जादोंमोनब्रा सोर मिथिगौ बेखौ सामसजों एवगोन होननानै मालाय होख्लायबाय नेनो हायिया सामसजों दाउखौ एवदोंब्रा सिखरनायमोन नोङो नै सामब्रामल' एवदों एवनायाबो बेखौनो सोलोंनाय ओमफ्राय नैबेहाय माबा दङ सयाबिन एवफ्रामनानै दोननाय ओमफ्राय नैबे नै आलु लाबोबाय आलुजों सयाबिनजों एवनोसै मामाया सयाबिन एवनाया जा गोथाव मोदोमबाय सयाबिनखौ हाखावफिननो मोन आं हास्लाबासै आलु होबाय होख्लायबाय बोलो हो हाला बेरनो नों मेंबायबो मेंखायोबा मेङाना बेखौ थिखोना लाबोनायाव मेंखाबावदोंसो गिदिर जायाबा आलुआनो बेसेबा गिदिर गिदिर अन्थाइजों समानखा माबायानो फवासे जाबाय आधा केजि ना दरसेयानो आधा केजिद्राय नङाहाय आया दहाय आइ लांनाया नंगौब्रा नै ओरै गिदिरमोन गोलाव गिदिरमोन खावसे हाखांनायखौनो दरसेखौ हाखांबाय सानलायलायदोंब्रा बे ओरै खावसे दंबावो नैलै आं रोंथारा बाय रोंखाखाया हराबो नै गाहायाव हरद' गोमोरसै हनै एरनायल' नालाय खालि एरोल' अरबो फनखौबो नाहरा मारै जानांगौ टाउननि सिख्लाया गावसोर जिराय नङा दे नै मोनसे ओंख्रिखौ साबैसे एरनांगौ खोन्थालाय सिङानो खहे जालायलायबाय खोमा दा नोङो माबाबा गोथाव जाबा ओरैल' सोलानानै जानो नाङा नै आंहा बिराद मावथिना आसियानो ज' जाबाय गज' जाबाय आयो नों बहा बजाया आबै आंनिखौसो दाय खानदों आलु हानायाव थै बन्द' जाबाय थैया नोंनालाय ओंखारहैयाखै दाबो खाथबनानै लागासिनो ओइ माबा होदों जाम्बि बोखा बार नांबासो गायो ना बिदि थाब गायो जा गिदिर खाना होखादों आबैया खेवदो जाम्बिलाय नै दा जोङो बयबो लोगो नांनानै बिबार माला सुगासिनो आं बिबारा एकदमबारे मोजां सुबाय सुनाया ओमफ्राय मानसिफ्रा खालि बखिफैयोल' आब'नाना खामानिया खालि बिलाइल' हानाय आरोना ओमफ्राय बिबाराबो आरो बे सासेया जाहैबाय खालि हमनानैल' होनांगौ मालाखौ एफा खस्थ' मोजां बिबार सुदों जोङो बिबार माला थेवबाबो बखिफैयो मानसिफोरा समायाखै मायाखै होननानै हाथायनि बायनायानो बेसेबां नुवा खोमा पेप' एफा बुरजा बिलुन बेयाव दङ बेहायबो दंबावो बिलुनफोरा नैबे जोब्बाय माखासे बैयाव दंबावो नैबाव दं आरो नै सुखांजोबनानै बेसेबा बुरजा आं खावसे आब'रुना खावसे नों खावसे आं खावसे दा बदखौथ' बुरजा सुदों आङो दे आखाइजोंथ' माबाजोंसो ना फुवाजोंथ' सुनाङाखै माबायावसो खालि बलून ले लो बलून एक रुपए ले लेना 5 रुपए का एक 10 रुपए का 3 बिलून बिलून लेना गुब्बारे नालाय एफा बुरजा फाग्ला जागोनलै मामा जालायलायबाय 11था जालायनोसै बुरिया गालि बिलुन दखान होनानै जानो हागोनलै नोङो बोरै फिसखौल' जाखो जाबायलै जाबाय आयु जाखाल' जाबाय नै दा बे सासेयाथ' देलायनायल' साला आयौ आया बेखौ खेङाखैना बे खेंसिया ए लागाय जायोबालाय लागाय मेरला दंबावो आयौ सुदों
आं बेखौ सुजोबनांगौबा सर्बनास गारोना सेस ब्रो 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 गोलाव ओरै लाइनजों देखायलाय जा गोलाव जाखाबाय बोरैया नै जोंहा आबैमोन आनैमोनहा मैगं हागासिनो दं दिनै जोंहा हिन्जाव गोदान लायगोन आरोना ओंखायनो बयबो बिराद रेडि ओमफ्राय आनै गोदान लायगोन औ आनै गोदान लायगोनखाय जोंहा ओमफ्राय नै आइमोनहा जाला ओरैबायदि देलायबाय जोंनिफ्रायसो साबसिन ना गालि आयौ हिन्जाव गोदानानो हास्लाबलासो नुबाय आयौ आयौ हिन्जावखौथ' हिन्जाव गोदाना नुखाबाय ओमफ्राय नै जोंनाहाय गारिबा रेडि जाखाबाय लायनो थाखाय ओमफ्राय जोंहाबो गाखोनोसै बाय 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 जोंहा नै थांगासिनो ओमफ्राय जोंहा थांनानै थाब फैफिननांगौ आरो आथिं सुनायनि लाहार फाहार खालामनो आथिं सुनायाबो नेम दं नामानो एसे ओमफ्राय जोंहा आनै गोदानाव एसे फैसाबो दाबिनांगौ नालाय माबा माबि लिरदेरनांगौ आरो नागालि ओमफ्रायो बावहाय हिन्जाव गोदान लायनो थांबा नेम दं आरो ना इब्रि दालां जेन'बा दै ओमफ्रायो मन्दिर बेयावहाय गय जरा फाथै जरा होनानै सनमान लालांनांगौ नामानो ओंखायनो जोंना आइयाहाय माने गामिनि नालाय बे दैया दालां ओमफ्राय बेयावहाय एसे सनमान लानानै थांनो नागिरदों आरो ओमफ्राय आरो मन्दिरफोरावबो ओमफ्राय बे बायह्रायावबो जोंना हाइरडआव बिराद दै मोनलाङो ओमफ्राय दा बेयावहायबो गय जरा फाथै जरा गालांजोबनांगौ नामा दा बिनि थाखायनो माने बिसोर जा बुरजा रेडि खालामनानैबो दोनखादों आरो ओमफ्राय नै जोंना आइयाहाय सनमान लायबाय बे गोमाबाथाय सेस हिन्जाव गोदानाव आइफोर लादोंना लाया लाजोब्बायलै लादोंना आंहा दा फुनैगोन बारनो हायो गारि गैया बारनो हायो बेबादि स्पिड फैनाय गारियाव उसुबिदा जायो बारनो जोंहा
와 그다음에 비춰 진짜 자우자서 들어와 자바이네 lấy mà xả là thì sao thì chứ bây giờ thông vào đây lại đó này Dạ. Ding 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 ding. Dương nhà khol. Ala boleh ja. Mun ni. Ala boleh kena. Chào. Pemenyu nak thanks. Akai. Sudah boleh. Hah? Akai. Kaya malay. Sabay na ino. Mbak bikono bahay bisakala kan. Oh, bikono bay no. Kapal. Mana bahay grag ya menalai ino sabay na. Ibar bahay biskano. Habay do. Bye. Ring kago bino. Numai dah. Gloria.
बिराद मोजां खौनो Apa मोनबोदों nih gue bilang mbak? पास टेस्टआव पास जाबाय पास Kep kep. जाबाय तालिया उन्दैखौ सुदां The next day. दा नै जोंहा आमाया नै जोंनि थाखाय फट'शुट सोलिगासिनो ओमफ्राय सानैबो पस्टबो रोङा मिनिनो थिनबाबो मिनिया स्पेसियलि जोंनि आमाय आरोना जेबो मिनिनो रोंखाया Mini deh, sana bang. नायनानै मिनि औ बरिया मिनि मिनि हाथाय देखाय Jadi sini hora ada. Ambil baju ya, bekunai na mini. ओं Ada mini. Smile. मिनि हाथाय देखाय बांद्राय मिनिदों फोरोंग्राया जा मोजांलै माबा बुद'दब खुसि गैयैसो Sini deh. आमा मिनिब्रा गिदिर मिनिथारोनो गिदिर औ खुसि दिखाव अपना मिनिदोलाय आमाय मिनिनोनो बावो नामा मानसियानो सोलों बेसारा आगैयाथ' मोजां मोजां पस्ट खोन्थाना होबाय आंखौ नायबाय था मिनिनो ओंखारगोन दाखिबो ओंखारदों आङो आंखौ दा नोंखौ होआ थायो नोंखौ खेबाखैथ' स्मल आमायना हाथाय मोजांखायनो देखायनो बायो बियो Dede. सिदा दा खालामबाय मिनिथारानै मिनिथारबासो मोजां नुयो Isi tahu siapa itu? Bijum nama. हाथाय देखाय हाथाय देखायबा खथ' साइस नुयो मिनिनोनो रोङा नै आना आदै हा दे मावद' मावैसो नुगोन बिदिबा औ दे ओरै नाहरदो हिनजाव गोदानखौ अयथासार नाहरबाय मा थांनो नागिरदों र' लाबोथ'वा र' दाहायनाय मानजि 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 दे औ दे जाथारबाय दे Ang bukit ni leh mencuri loh, amai. थाथ' होननानै Ro, hodon. Hod kalang. हाथाय हाथाय ओमफ्राय हाथाय औ नङाबा दा नै जोङो न'आव फैफिननांबाय रिसेपसनाव हर थौजासे माने हर थाबोनाय जायासै आमाइमोननाव एसे इमारजेन्सि जादों आरो हजोंहाय जोंना न'आवबो रावबो गैया बेखायनो आरो आब'आबो नै क्लास दङ फुङाव बेनि थाखायनो थाब फैग्रोनाय जाबाय थ' जोंनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना माबायदि मोनखो जोंनि आमाइनि हाबानि भिडिअखौ मोजां मोनदोंबा मोजाङै नायबानो जाबाय आरो आं रावखौबो लाइक कमेन्ट हरनो थिना आङो गोसो बायदि नाय गोसो जाबा हर बा साबस्क्राइब खालाम गोसो जाबा रावखौबो फर्स खालामा जोङो थ' जोंनि भिडिअआ बेसेनोसै थेंक इउ स' माच जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल एन्ड गुड नाइट